ना बेयो थांनाय फेब्रुवारि दाननि जोंहा गिबि सप्तायाव टंलानि डेलिगेट जोंहा जि कन्वेन्सन जादोंमोन बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल वर्किं कमिटिनो आङो गांसे लाइजाम होदोंमोन जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिटायारमेन्ट माने आजिरा लानायनि थाखाय आङो गाव मोनसे प्रस्ताब मोनसे प्रप'जेल CWCनो आङो गथायदों आरो बिनि आधाराव CWCआ बिसार बिबेसना खालामगासिनो दङ। खोब गोख्रै समनि गेजेराव माबा मोनसे मोजां थांखि आजावगोन, सिद्धान्त जागोन, गासै बिथिंखौबो नायबिजिरदों जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय खामानिखौ आफाद हिसाबै जातीयताबाद जातीय चेतना बड'फानि आदर्शजों माहारि दानायनि खामानि मावलांगोन। इस्यु एजेन्डानि गणतान्त्रिक आरो जिखिनि सावरायनांगौ खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन आरो बे प्लेटफर्मनिफ्राय बिदाय लानानै सामाजिक भाबै राजनैतिक भाबै जोंनि आद्रा थानाय जिखिनि खामानि 60टा गामि सोसनजाबाय सनितपुर बिश्वनाथआव आरो गोबां गामि सोबावनांगौ आरो बेबायदि माखासे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंनि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल गासै बिथिंखौ हाउसनि सिङाव एसेम्ब्लिनि सिङाव रेज खालामनांगौबा जोङो गोलाव सम जिहेतु जातीय आफादाव खामानि मावबाय बेखौ बुजिनानै नुनानै बेयाव स्ट्रंलि जोङो रल मोनसे लाहैनांगोन। दा बे खोथाफोरखौ आङो फोरमायदों आरो CWCआ जुदि गनायथि होयोब्ला आं बिदाय लानो मोनगोन आरो CWCआ जुदि गनायथि होआब्ला आं बिदाय लानो नागिरब्लाबो बियो बास्तबाव सम्भब जानो नाय नङा। खिन्थु उद्देश्यआ मोनसेल' जेरावखि थाया मानो एबसुआव था आरो सिङाव थां माने हाउसनि माने एसेम्ब्लिनि मजियाव जुदि रायजो राजाफ्रा अनोब्ला CWCआ जुदि पजिटिभ मोनसे बिबेसना खालायोब्ला दिनैनि समाव पलिटिक्सआ जोबोद क्रिटिकेल आरो पलिटिक्स मेटारा जों नुनायाव जेरैबायदि गोरलै नुयो बे थारैनो इसेबां गोरलै मेटार नङा। दा बेखायनो जायफोर पार्टि खालायो जायफोर पलिटिक्सआव दङ जायफोरा दिनै पलिटिकेल एक्सारसाइसखौ मोजाङै खालामदों बिथांमोना बिनि सायाव बांसिन अभिगता दङ। जोङो बाहेरनिफ्राय नुयो मालाबा जों सोरखौबा मदद होदों मालाबा जोङो सरकार दाबोदोंमोन जातीय सार्थ इस्यु एजेन्डानि सार्थआव खिन्थु सिङाव थांनानै खामानि मावनाया एसेबां गोरलै नङा। बेखायनो CWCआ बे गासै मेटारखौ बिसार बिबेसना खालामदों। खोब गोख्रै समनि गेजेराव माबा मोनसे थांखि फैगोन आरो थांखिया जियानो जाया मानो CWCनि थांखिखौ आं आजावनानै लागोन। मिजिङाथ' दङ, आसा दङ, खिन्थु आं दहायनो बुंदों जे पलिटिक्सआ एसेबां इजि बा गोरलै नङा आरो बेखायनो माबा मोनसे सानोब्लाबो बेखौ प्रेक्टिकेलाव बास्तबाव जों माबायदि मावफुंहैगोन टारगेटआ बेनो जे जातीय एजेन्डाखौ इस्युनि सार्थआव आरो एकर्डखौ 100% मावफुंनांगौनि सार्थआव डु अर डाइ सिङाव थानानै 100% खामानि मावनांगौ आरो बेखिनि भइसआ दुलाराय बर' फरायसा आफादाव 25 बोसोर थानानै जिहेतु आं हाबा मावबाय आं जेरावखि थाङा मानो मालाबाबो बे खम जानाय नङा। समाजो बिनि रिप्लाइखौ होगोन। गोजोन्थों।